जितिथुआ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैहाय थान्दै जख'न्थाइ बा बोसोरारि जि मोनसे जथुम्मा सान्तिपुर बे बाजार खाथियाव दिनैहाय मावफुंबाय आरो गुबैयै बे हाबाफारियाव बिथांमोना दिनैहाय मोनसे सुबुं बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ फोरोंगिरिफोरखौ फरायसाफोरखौ समाजनि गारजेन बिथांमोनखौ लानानै ओनसोलनि जि मोनसे थासारि आरो समाजारि थासारिजों लोगोसे सोलोंथाइनि जि मोनसे थासारि बा अबस्था बेनि सायाव माने खोब गोथौयै आरो गुवारै सावरायलायनाय जादों आरो बे सावरायलायनायाव आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी बिथाङाबो मैखोमै बाहागो लाफैदों आरो सावरायलायनायनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेखौनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बा गासै बर' समाजखौ जों खावलायदों जे जों जेब्लायबो सान्थिनि थाखाय जों खौसेयै खामानि मावनांगोन। बे जोंनि बड'लेण्ड ओनसोला बा चिरां जिल्लाया गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी बा धोरोमारि सुबुंफोरजों मोनसे माने जाफुंसारनाय मोनसे जिल्ला। दा बेनिखायनो बे जिल्लायाव जों जेब्लायबो जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौआ जों खौसेयै बयबो आवगायलांनांगोन आरो बेनि थाखाय जोंनि ओनसोलनि दैदेनगिरिफोर जोंनि ओनसोलनि फोरोंगिरिफोर साफ्रोमबो सुबुङा जाहाथे बेनि सायाव खामानि मावो जों बेखौ खावलायदों आरो बेजों लोगोसे जि चिरां जिल्लानि जि सोलोंथाइनि जि मोनसे परिबेस बा आबहावा बियो दिनैहाय जोबोद माने साननो गोनां। मानोना जोंनि जिल्लाया सोलोंथाइनि फारसे जोबोद माने गोग्लैसोनाय बे मोनसे जिल्ला। बाहाय गोबां जेंनाफोर दङ फरायसालिखौ लानानै फोरोंगिरिखौ लानानै फरायसाफोरखौ लानानै सरकारि भाबैबो जिबायदि सुबिदाफोर जों मोननांगौमोन बेफोरो दिनै आबुं मोनसे महराव मोनाखै जायनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा फारसेथिं फरायनायनि मोजां मोनसे परिबेस मोनैनि थाखाय गोबाङानो माने फरायनायाव जोबथा लामाखौ लाजोबनो हायाब्लानो माने फरायनाय थुंगेनायखौ जों नुदों आरो बिथांमोना गोबां जेंनाजों मोगा मोगि जानायखौ जोङो नुबाय थादों। दा बेनिखायनो दिनै जेंना दं होननानै जोंनि फरायसाफ्रा बेबायदि दुरबल बा नार्भास जाबा जानाय नङा। जोङो बे थासारिनि गेजेरावनो गावनि जिउखौ दानायनि केरियारखौ लांनायनि बा गोग्गो सोलोंथाइ लानायनि जि मोनसे सिन्थाधारा बा मेन्टेलिटि बेखौ बिथांमोना लानांगोन। जों बेखौ साफ्रोमबो फरायसा बिथांमोनखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै खावलायदों आरो बेनि थाखाय मोजां मोनसे परिबेस दानो जाहाथे बयबो दायित्व बा बिबान लानो आवगायबोयो बेखिनिखौ खावलायदों। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जी, डेन्टेल, इउर'ल'जी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ, पिआइसिइउनि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101655430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।